खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोनथाव खौरां गेलेनाय बिथिङाव जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सानै बर' फिसाया गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआव पेनसाक सिलाट मार्शल आर्ट्सआव बर'नि फिसा जिउति बर' आरो दिबिका बर'आ मेडेल देरहासारनो हादों जिउति बर'आ सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो दिबिका बर'आ ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों मेडेल देरहासारनो हानाय बिथांमोनखौ बिजेडि आरआइबि टंला आरो अदालगुरि डिस्ट्रिक्ट पान्चाक सिलाट एस'सिएशनआ दुंब्रुदै गुवाहाटी एयारपर्टआव बरायदों गोदोनायाव आर'नाइ गामसा आरो बिबारनि माला सोनानै बिथांमोनखौ बरायनाय जादों फोरमायथिनो गोनांदि मेडेल देरहासारनो हानाय जिउति बर' आरो दिबिका बर' बिथांमोनहा अदालगुरि जिल्ला टंला ओनसोलनि थागिबि सनानि मेडेलनि थाखाय नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा जायखि गेलेनायानो जाथों मानो प्रेक्टिसआनो गाहाय होननानै बुंथियो आरो गेलेनायजों लोगोसे सोलोंथाइखौ लांफाबाय थानो नांगौ होननानैबो बुंथियो लोगोसे फोरमायथिबावदोंदि नेशनेल गेम्स बा माहारियारि गेलेनायनि थाखाय सायख'जाखांनायनि उनाव गुवाहाटीनि सरुसजाय स्टेडियामाव 1 दान मोजाङैनो प्रेक्टिस खालामनाय जादोंमोन जायनि जाहोनाव बे देरहासारनायखौ मोननो हानायखौ फोरमायथिदों आरो फैगौ 38थि माहारियारि गेलेनाया हारियानायाव जागोन बेयाव सनानि मेडेल लाबोनो थाखाय नाजागोन होननानैबो बुंथियो बिथाङा नंमारगौ जोंनि ओनसोलाव स्काउट दाखाथिनि अनजिमाया बांदों बेजों लोगोसे जोंनि नोजोराव बेबो गोग्लैदों दि जोंनि बर' सुबुंफोरनिफ्रायबो स्काउट दाखाथिनि खामानियाव आखाइ होनाया बांनो हमदों दा फिन 7 दाखाथिफोरखौ हमदों जायनि मादाव 3 बर' सुबुं गवालपारा जिल्ला आज्ञा पुलिस थानानि सिङाव थानाय सलमारियाव 7 दाखाथिखौ हमनो हादों होननानै पुलिसा फोरमायथिदों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 7 दाखाथिफोरनि मुङा फारियै प्रणब कुमार हाजवारी 45 बोसोर बैसोनि मुकुन्द राभा 27 बोसोर बैसोनि दिननाथ बसुमतारी 30 बोसोर बैसोनि अभिजित बसुमतारी 22 बोसोर बैसोनि आरो जन्मजय बसुमतारी 35 बोसोर बैसोनि दाखाथिफोरा गवालपारा जिल्लानि कृष्णाइनि फालांगिरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन बे रांखौ लांनो थाखाय कृष्णाइ बाजाराव फैनाय समावनो पुलिसा जमनानै थानायखौ खौरां मोननानै कृष्णाइ बाजारनिफ्राय खारफिनलांदोंमोन दुथांफोरा उनाव गवालपारा जिल्लानि आज्ञा पुलिस थानानि सिङाव थानाय सलमारियाव हमनो हादों कृष्णाइ पुलिस आरो आज्ञा पुलिसनि जथायै संदाननायाव 7 दाखाथिफोरखौ सलमारिनि टाटा मटर्सनि साखाथियाव 17 नं राजालामानिफ्राय हमनो हादों होननानै फोरमायथिदों दा दाखाथिफोरखौ पुलिसा गावसिनि आवथायाव दोननानै गोख्रोङै सोंनाय फिननायखौ लागासिनो दं होननानैबो मिथिहोदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमजानाय दाखाथिफोरा सिगांनि समफ्रावबो बेबायदिनो सिखाव खावनाय बायदिफोराव लोब्बा दंबोयोमोन होननानै पुलिसा फोरमायथिदों सानसे सिगां जों बयनिबो मबाइलाव इमार्जेन्सि एलार्ट फैदोंमोन जायखौ नुनानै गोबाङानो गिखांदोंमोन गोबाङानो मबाइलनि बायदि डाटाफोरखौ हेक खालामजानो गिदोंमोन गमामायैनो इमार्जेन्सि एलार्ट फैनायनि गेजेरजों हेक खालामनायनिबो अजद होदों राजखान्थिनि गेदेर दैदेनगिरिफ्रा नाथाय सोर आरो मानो जोंनि मबाइलाव थानाय डाटाखौ हेक खालामनो नाजादों थारैनो नों आरो आंनि मबाइलाव फैनाय इमार्जेन्सि एलार्टआ जोंनि थाखाय खैफोद गोनां नामा मबाइलाव थानाय डाटाफोरखौ खावनो नाजानाय जादों होननानै राहुल गान्धी बिथांजों लोगोसे गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा अजद होदों आरो बे हेक खालामनायनि खौरांखौ एप्पल कम्पानिनिफ्रायनो आइफनाव नटिस हरनानै फोरमायथिहरदों होननानै फोरमायथिदों राहुल गान्धी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मबाइलाव थानाय खौरां बा डाटाफोरखौ खावनायनि नटिसखौ एप्पल कम्पानिनिफ्रायनो गावनि आइफनाव हरदों जेराव नटिसआव लिरदों दि स्टेटजों अदेबानि सोरखारजों बाहायजानाय एटेकार्सफोरा नोंथांखौ टार्गेट खालामनो नाजादों नोंथाङा सोर आरो मा मावो बेखौ मिथिनो थाखायनो टार्गेट खालामनो नाजादों जुदि नोंथांनि डिभाइसआ हेक जायोब्ला बिसोरो सिरियै नोंथांनि सेन्सिटिभ डाटा सावरायनाय केमेरा माइक्र'फन बायदिखौ सिरियै नायनो हागोन होननानै फोरमायथिहरदों होननानै बुंथिदों राहुल गान्धी बिथाङा आरो बेबायदि नटिसआ गावजों अदेबानि राहुल गान्धीजों लोगोसे गुबुन राजखान्थि हान्जानि गुबुन दैदेनगिरिफोर जेरै वेणुगोपाल पवन खेरा सुप्रिया अखिलेश यादव प्रियंका चतुर्वेदी राघव चड्डा आरो गोबां दैदेनगिरिफोरनि फन बा आइफनफोराव बे नटिसआ फैदों होननानै राहुल गान्धी बिथाङा फोरमायथिदों जायनाखि एमपि बिसायख'थिया खाथियाव फैबाय बेनिखायनो बेरेखा दोलोनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो थाखायनो सरकारा बेखौ मावनायनि इसारा होदों राहुल गान्धीआ इउपिनि बारग' सीएम अखिलेश यादव बिथाङाबो एप्पल कम्पानिनिफ्राय नटिस फैनायनि सायाव फोरमायथिदों दि सोरखारनि फारसेनिफ्रायनो हेक खालामनो नाजानाय जादों
जासुसि खालामनो नाजानाय जादों बेखौ एप्पल कम्पानिनिफ्राय आइफनाव नटिस हरदों होननानै फोरमायथिदों नाथाय जोंनि बे सुबुं खुंथायाव जोंनि प्राइभेसिखौ मानो फोजोबनो नागिरदों मानो जासुसि खालामनो नागिरदों होननानै सोंथि खालामो बिथाङा आरो बेबायदि खालामनाया जोंनि हादराव जायगा गैया होननानैबो बुंथियो बिथाङा सोरबा गेदेर दैदेनगिरिफोरनि फनखौ नोजोराव लाखिनानै जासुसि खालामनानै मा मोनगोन जेराव रायजो राजाफ्रानो बिथांमोनजों गैला होननानैबो बुंथियो बिथाङा रायजोआव साख्रि ओंखारबाय आसाम सरकारा 2600 पस्टनि थाखाय फोसावथाय होबाय थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय 2600 पस्टनि थाखाय एडभार्टाइज होबाय जेराव थार्ड ग्रेडनि गुबुन गुबुन पस्टनि थाखाय 7600 पस्ट आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय 5000 पस्ट नाथाय गासैबो सुबुंफोरानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथाङा जुदि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामनाय अब्लासो नोंथाङा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनाय समाव रावनिफ्रायबो रां लानाय जानाय नङा बा फिस लानाय जानाय नङा थार्ड ग्रेडनि 7600 पस्टनि मादाव मोनथाम केटेगरि राननाय जादों सेथियाव सोलोंथाया बेचेलर डिग्री नङाब्ला बेचेलर डिग्रीजों लोगोसे खमसे खम 6 दाननि कम्पिउटाराव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन बेनि अनगायैबो माखासे सोलोंथाइ आरो बेनि थाखाय पस्टआ गासै 4055 नैथि केटेगरिनि थाखाय HSSLC बा थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन गासै बेयाव 3127 पस्ट दङ आरो केटेगरि 3 नि थाखाय मेट्रिक बा थाखो 10 जों लोगोसे LMB ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानो नांगोन गासै बेयाव 418 पस्ट बेफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 1 जानुवारि 2023 सिमाव 18 निफ्राय 40 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन नाथाय SC ST फोरनिया 5 बोसोर रेहाय मोननो हागोन अदेबानि 45 बोसोर बैसोसिम बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखायबो बैसोआ बे एखेयैनो थागोन फोर्थ ग्रेडनि बेलायावबो मोनथाम केटेगरि राननाय जादों सेथि केटेगरिनि थाखाय सोलोंथाया मेट्रिक बा थाखो 10 पास जानाय जानो नांगोन बेनि थाखाय 1060 पस्ट दङ नैथि केटेगरिनि थाखाय मेट्रिक पास नङाब्ला थाखो 10 पासजों लोगोसे वायरमेन इलेक्ट्रिशियान फिटार बायदिफोराव ITI पास जानाय जानो नांगोन बेनि थाखाय 1990 पस्ट दङ आरो थाखो 8 सिम फरायनायफोरनि थाखाय 1950 पस्ट दङ फोरमायथिनो गोनांदि फोर्थ ग्रेड साख्रिनि थाखाय बांसिन फरायनायखौ थाखो 2 सिम दोननाय जादों एप्लाइ खालामनाय समाव फोर्थ ग्रेड साख्रिनि थाखाय थाखो 2 नि बारा फरायनाया एप्लाइ खालामनो मोननाय नङा आसाम सरकारनि बे थार्ड आरो फोर्थ ग्रेड साख्रिनि एप्लाइ खालामनाया 10 नभेम्बरनिफ्राय जागायजेननानै 29 डिसेम्बरसिम थागोन एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइटआ sebaonline.org आरो assam.gov.in आसामनि मोननै खौरां बिजोंखौ बयकट खालामनो थांखि सोरखारनि जानानै सोरखारनि गोरोन्थिखौ दोनखुमानानै बेरेखा दोलोखौ गाज्रि मुं होनो थाखाय नाजाबाय थानायनि जाहोनाव मोननै टिभि चेनेलखौ बयकट खालामनो थाखाय रायजोनि बेरेखा दोलोफोरनि थांखि 15 बेरेखा दोलोनि हान्जाया जथायै जुथुम्मा जिरायनानै बेनि सायाव गुवारै सावरायदों कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि मोननै टिभि चेनेलफोरा खौरां बिजोंनि नेमखान्थिखौ सिफायनानै बिजेपिनि गाज्रि खामानिखौ दोनखुमानो नाजादों आरो फारसेनिल' जानानै खौरां फोसावनायनि खामानिखौ मावदों सोरखारनि जाख्ल'नाय गाज्रि खामानि आरो समायखिरा होनायखौ लाखिनो हायैखौ दोनखुमानानै फिसा फिसा खोथाफोरखौसो बांसिनै जर होनानै रायजो राजानि गेजेराव राजखान्थिनि जि थासारि बेखौ गाज्रि खालामनो नाजादों होननानै बुंथियो भुपेन बरा बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि उल्टा फारसेथिं बेरेखा दोलोनि हेंथायै बायदि राव खोथा बाथ्रा बुंनानै बेरेखा दोलोनि मुंखौ गाज्रि खालामनायनि खामानिखौसो मावदों बेनिखायनो मोननै टिभि चेनेलखौ बयकट खालामनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों मोनसे चेनेल जायखौ बयबो मिथिखायो निउज लाइभ बेखौ बयकट खालामनाय जागोन आरो गुबुन मोनसे चेनेलनि एडिटर जाय फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव तेजपुरनिफ्राय बिजेपिनि जानानै बिसायख'थि गेलेनो सिमां नुदों होननानै फोरमायथियो भुपेन बरा बिथाङा आरो बेनि सायावनो 15 बेरेखा दोलोआ जथायै मोनसे जुथुम्मा जिरायदों होननानैबो फोरमायथियो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव दासान्दि 2 लाख रांनि चेक राननाय हाबाफारिया जागासिनो दङ बिटिआर सोरखारनि बानजायनायाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गुबुन गुबुन धोरोमनि इसोर सिबिसालिफोरनि थाखाय 2 लाख रांनि चेक राननाय हाबाफारिया जागासिनो दङ बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङाबो चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि चेक गथायदों थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन हारि आरो धोरोमफोरनि गेजेराव फोथायनाय गैयामोन बेनिखायनो बे फोथायनायखौ लाबोफिननो थाखायनो बे चेकखौ राननाय जादों होननानै फोरमायथिदों एम रन्जित बसुमतारी बिथाङा गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन धोरोम जेरै बाथौ ब्रह्म ख्रिस्टान इस्लाम सतरंगी बायदि बायदि धोरोमफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों एम रन्जित बसुमतारी बिथाङा
खामानि मावफुबाय थानाय समावनो फुख्रियाव गोग्लैनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा बक'निफ्राय फैदों मोनसे दुखुनांथाव रादाब। बक'नि सिंग्रायाव खामानि मावफुबाय थानाय समावनो फुख्रियाव गोग्लैनानै थैदों दानेराम बर' मुंनि सुबुङा। जाथाय जानायनि उनाव पुलिसा फैनानै दानेराम बर'नि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय बक'नि देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। खामानि मावफुबाय थानाय समावनो फुख्रियाव गोग्लैनानै बेबायदि हरखाबै जिउ खोमानांनायखौ लानानै दानेराम बर'नि नखरनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। फारसेथिं इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव थाद'नाय गैयै दावहा आरो जोंनियावबो भारत आरो पाकिस्ताननि उदखारि हान्जानि गेजेराव फ्राय सानफ्रामबो गुलि गावलायनाय थासारि। जम्मु एन्ड काश्मीराव फिन उदखारिनि गुलि गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों हेड कनस्टेबल गुलाम मोहम्मद दारा। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लायाव उदखारिनि गुलि गावनाय आरो उदखारिनि गुलि गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों बारामुल्ला जिल्लानि पाठाननि थागिबि हेड कनस्टेबल गुलाम मोहम्मद दान बिथाङा। बे सानथामाव उदखारिफोरनि बे थामथि गाग्लोबनाय होननानै फोरमायथिदों। बेनि सानसे सिगां इन्सपेक्टर मसरुल आहमेद वानीनि सायाव गुलि गावदोंमोन उदखारिफोरा आरो उदखारिफोरनि गुलि गावनायजों मसरुल आहमेदआ जोखोम जानो गोनां जादोंमोन। क्रिकेट गेलेफुबाय थानाय समावनो उदखारिफ्रा बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन होननानै फोरमायथिदों। लोगो लोगोनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो मोननायाव बिथाङा जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां। बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों। जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन। आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमा। स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो 2,000, 2,500 आरो 4,000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन। जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो L&T फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5,000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15,000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन। फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।